सिमेन्ट सापुरि मानिकपुर सारियालिनि सनालि सापुरियाव आलासि थाग्रा खुलि बेखेवदों। BKWACनि हेफाजाबाव सानजारि नोगोर सिमेन्ट सापुरियाव आलासि थाग्रा खुलिया आबुं महर मोनबाय। धेमाजि जिल्लानि थाखाय गोजोनथाव खौरां। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट सापुरि मानिकपुर सारियालिनि साखाथियाव थानाय सनालि सापुरियाव BKWACनि हेफाजाबाव दिनै आलासि थाग्रा खुलि बेखेवनाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो BKWACनि CM मिहिनेश्वर बसुमतारी लोगोसे हाबाफारियावनो बाहागो लाबावो MACनि EM मलेन्द्र नार्जारी आरो गोबां माहारि आफादफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोङो बर' कसारि ओनसोल गावारि खुंथाय बेखौ जोङो दाफुंनाया बारा गोबाव जायाखै, बुंनो थाङोब्ला बोसोरसे बारबाय। दा बेनि गेजेराव जोङो जोंनि गाहाय मावख'आव गोबां जिल्लाफोरनिफ्राय जोंनि मावथिफोर फैयो। अफिसियेल जि मोनसे डिउटिफोर मावनो गोनां हाबाफारिफोर बेखौ मावफुंनो थाखाय फैयो। बावहाय आलासि बा जोङो गोजाननिफ्राय फैनाय मानसिफोरखौ थाहोनाय बा जाहोनायनि खाबुफ्रा जोङो खालामना होनो हायाखैमोन। दा मिजिंथियो दिनैनिफ्राय बे आंखालखौ जोङो सुफुंनो हासिगोन। गोबाङानो बेखौ जोङो आंखालखौ मोनदांबोबाय थादोंमोन जे गंसे आलासि थाग्रा न' नांगौ, आलासि न' नांगौ आरो बे आलासि न'खौ गाहाय मावख'आ जेरावहाय जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट जाबाय बर' कसारि ओनसोल गावारि खुंथायनि, बे हिसाबै बावहाय जे गोनांथि दंथारो बे गोनांथिखौ बिथा खालामनानैनो जोंबो गंसे आलासि थाग्रा न' नांगौखौ सानबोबाय थादोंमोन। बे सानबोनायनि गेजेरजों जोङो सासे जोंनिनो बर' सुबुं बिष्णु बर' होननाय बिथांनि बे हामोन, बे न'मोन, बेखौ जोङो बायनानै लाबाय आरो दिनै बेखौनो एसे फाहामफिननानै जोङो आलासि थाग्रा न' बेखौ महर होबाय बा दिनै जों बेखौ बेखेवबायबो। बिनि थाखाय जोंनि गासै बर'नि माहारियारि आफादफोर, जोंनि बर'नि रायजो राजा गासैबो बयनिसिमबो जोङो मान बावनाय बा गाहाम मोननायखौ जोङो जासिथारनांगोन। मानोना बिथांमोननि बा जोंनि गासै बयनिबो खौसे नाजानायावनो दिनैनि बे जाफुंनायखौबो जोङो मोनसे होननानै बुंनो हायो। आरो जों सानदों गंसे आलासि थाग्रा न' बे न'खौ न' हिसाबैनो लाखियालासेनो माने न'आनो बेखौ माबा मोनसे बिमुंबो होजायो नामा बेखौबो जों सावरायदों। आरो बिमुं होनांगौआव जों बेखौनो सानदों बर' हारिनि रायजो जाबोनायाव लखिमपुर जिल्लानि बै समनि जेब्ला जों उन्दै उन्दैमोन आरोखि, बे समावहाय हाग्रा बंग्राजोंनो जोंनि जायगाफ्रा साग्लोबनायमोन। दा लामा मोजां दोंसेबो गैयामोन। हाथा हारमा अरन सौसि सौसि बे समाव हाबा मावबोनाय जोंनि बर'फोरनि रायजो जानाय लखिमपुर जिल्लानि बेनि मोजां गाज्रि थासारि हालोदफोरखौ फोरमायहरबाय थाग्रा सासे सुबुं, जाय बुंनो थाङोब्ला समर ब्रह्म चौधुरी जोंनि बै समनि सासे राजखान्थिगिरि बर'नि, बिथांनि दिहुननाय मोनसे खौरां बिलाइ दंमोन रादाब होननाय। बे रादाब खौरां बिलाइयाव बिथाङा लिरबोदों, फोसावबोदों बर'नि रायजो जाबोनायनि, जोंनि लखिमपुर जिल्लानि बर'फोरनि हालाय हाफाय रायजो जाफैनायनि जे जारिमिनफोर बाथ्राफोर बेखौ बिथाङा फोसावोमोन बा बिथाङा लिरोमोन। दा बिथां गेदेमा सोरगोआरि मथुर बसुमतारी नामावहाय बे आलासि थाग्रा न'खौ जोङो बिमुं होनानै जोङो लाखिनो नाजादों आरो बेखौ जोङो जोंनि गेजेराव रायज्लायनानै बेखौ मोगथां खालामहैगोन। दिनैनो बेखौ एसे मिथिहोनाय जाबाय आरोखि। बेथ' जोबोद मोजां बाथ्रा। नंगौ, जोङो थांनाय इं 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि थामथि गोरोबथा गोजोन गोरोबथाखौ जोङो बुंनो थाङोबा द्राय बर' फरायसा आफादा फ्रन्ट लाइनाव थानानै दैदेनदोंमोन बे गोरोबथाखौ। बेनि उनाव जोङो NDPनि मोनब्रै हान्जा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद गासै जोङो ज' जानानै बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ जों खालामदोंमोन। नाथाय दासिम बुंनांगोन जोङो थांनाय समनि बाथ्राफोरखौ नैबे सैथो बाथ्राखौ रायखांफानांगोन जे कर'ना भाइरास COVID-19 दुलाराय बुहुमावनो बे साग्लोबसारदोंमोन आरो बेनि थाखाय लकडाउन जादोंमोन आरो जोङो ओंखारनो हायाखैमोन, न' सिङाव थानांदोंमोन, गोबां जोङो भुगिनांदों, सादजारला मोननांदों। ओंखायनो जोंनि गोरोबथा खालामनायनि एसे उनावनो बुंनो थाङोबा बोसोरनैया जोङो खामानि मावनो हायाखै बुंबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। बावहाय जोंनि एकर्डनि बा गोरोबथानि जि दफाफोर मावफुंनाया बेयो लेहेम जादों, जों बेखौ बुंनांगोन। दा नाथाय समा मोजां जाबोबाय। बेखायनो जोंनि माखासे थाबोनाय
बा मावफुंजायै माखासे दफाफोर दङ जाय दफाफोरखौ लानानै जोङो बुंबायबो थादों दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादा बुंदों NDP हान्जाफ्रा बुंदों एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया दासिम मावफुंजायाखै थाबै मावनांसिगौ बा मावफुंनांसिगौ बेखौ बुंबोबाय थानाय जादों दा बे हिसाबै दिनैहाय मैयानो थांदों जोंना थान्दैफ्रा मैयानो सहैजोबदों दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव दैदेननायाव NDPनि हान्जाफोर आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादा दा दिल्लीयाव दंहैयो दा मोनाबिलि बे बेलासिनि 4 बाजियाव बे रायज्लायनाया जागोन हम मिनिस्टारनि नर्थ ब्लकआव जागोन बेयो दा जायखिजाया बे रायज्लायनाया मोनसे आंहा फोथायनाय दं मिजिं दङ जे मोनसे मोजां लामा ओंखारगोन सुस्रांनाया जानानै फैगोन बेखौ फोथायजायो आरो बे जानांगौ मानोना एकर्डआव जि मोनसे दफाफोर दङ आरो सरकारा भारत सरकार आरो आसाम सरकार मावफुंनो जोंनो रादाब होनाय बा रादाय होनाय बेबायदि मावफुंबा बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम